जानला मोनला भिडिअ लानानै फैलायबाय आरोना आङो जों बेरायनो थांदोंमोन ना बेयावनो ससे भिडिअ लानानै फैबाय जों थांबानो आं थांबानो जा गाबो बेरायनायाव थांफानो आरोना ओंखायनो लाना थांदोंमोन ओमफ्राय बियो चावमिन जानो बिराद मोजां मोनो आरोना बे बाबुआ ओंखायनो चावमिन जाहोदोंमोन जि खुसि जाबाय हारसिंनो रंजा बिराद मोजां मोनो दे बे चावमिनखौ ओमफ्राय हारसिंनो जायो आरोना बियो ओमफ्राय रावदोबो जायाबो बेनिफ्राय जागासिनो आरो बिनो दौनायनि बेबायदि दौनानै होनायनि बेबायदि सिमा खामाखै आरोना मानो ओंखामबाबो हारसिंनो जायो बियो रावनिबो दौनायखौ जाखाया बियो मालाबाफोरसो दौनायखौ जायो आरोना आरो बोसोरल'सो जादों बेयो नै हारसिंनो जानो रोङो ओमफ्राय दौजाखायाबो आंजों जि गोजानावबाबो बेरायहैयो आरो बियो ओमफ्राय जि गाबफायो जेराव थांबाबो लांफानांगौ आरोना बेयो जोंहा आब'नि फिसाला दै आंनि नङा सोरबा आंनि होननानै सानोना जोंहा आब'निसो बाबु नै जागासिनो ना हारसिंनो जायो ओमफ्राय आं भिडिअ लाबाय थादोंमोन ना इयो मबाइलावनो हरबाय थादों आरो भिडिअ लानायखौ चावमिनबाथ' ओंखामखौनो जाया बियो चावमिनबासो जायो हारसिंनो जादों नै जानला मोनला भिडिअ लाना फैबाय आं नायलांबाय आरो नोंथांमोना गेले जाबाय थादों आरोना इयो बिराद गावनि चावमिनखौ ओमफ्राय नैबे ससेया जाबाय मर्निं जुलापि जानो लुबैनानै बेनिफ्राय बे दखानिया सावस्रायाखैमोन आरोना जुलापिखौ अब्लाबो जानो लुबैनानै जि नेथाबलायनानै लाबोबाय सावनायखौ जोंनो फार्स्टमोन आरोना बे जुलापि बायनाया ओमफ्राय नेलायनानै लाना फैदों आरोना जानो लुबैनानै ओमफ्राय इयावनो बानायबाय थादोंमोन ना बेखौनो ससे भिडिअ बानायबाय आरो आंना खुला भिडिअ लानोबो लाजियोना मानसिफोर थानायाव ओंखायनो ससे लाखोमाबाय थाबाय आं बानायनायखौ नोजोर जायोना जाया जुलापि बारा मानसि गैया आरोना मर्निं दासो फैहांदोंमोन बाजाराव मानसिफोरा फार्स्ट लाना फैदोंलै आं फायाव 40 रुपिस मोनो जोंखि बेसे फार्स्टआव जुलापिया जोंनियाव 40 दे ओमफ्राय उदालगुरि बाजाराव खायसे 50आव फानो आरोना फायाव ओमफ्राय आं बेयाव 40आवनो मोनबोदों 40 रुपिसाव नै न'आव लानानै फैबाय जों जासिगोन आरो बेखौनो फार्स्ट लाना फैदोंलै फार्स्टल'सो जानाया फार्स्टल'सो नामदों 40 रुपिसाव मोनबोदों बेखौ फायाव नोंसोर जानो मोजां मोनो ना मोना जानला मोनलासो लाना फैदों आं ससे ना भिडिअखौ मानसिफोरनि सिगाङाव बानायनोबो लाजियोना भिडिअखौ ओमफ्राय नायदो जि अखायानो गायनो रोंला आरोना ओमफ्राय दिनैसो सान्दुंबो नायदो सान्दुं ओंखारदों आरोना ओमफ्राय बे नै अमाया जि लेथ्रा जाबाय दोननाय जायगाया ओमफ्राय रावबो गुन्दैबो होला अखा ओमफ्राय जायगायाबो मैला जाबायना बेखायनो बिसोरबो फानबाय आरोना अमाखौ मानैखौबो जि अन्थाव देरदोंमोन आरोना बोसोरसेयानो जायाखै बिसोरो अब्लाबो देरनायमोन आरोना ओमफ्राय इयो बारा समानसो बायनायमोन होमबाबो मासेया देरसिन जाबाय आरोना बैहाथ' मेगनखौनो नुला आरोना अमाया ओमफ्राय नै मासेया बारा देराखै फानहरबाय आरोना इखौ गुन्दै होबाना जायगाया जि मैलाना बिदि लेथ्रायाव नायनो बायोना ओंखायनो फानहरबाय आरो बिसोरखौ 1 इयारानो जायाखैमोन दे नै बेहा मेगनानो नुबांला ओमफ्राय भिडिअ फिसा नुदों दे बिसोरो बिराद गिदिरसो अमाया खायसे भिडिअफोराव फिसा नुयोना गिदिरबाबो बिसोरबो गिदिरसो आरोना